তিনি आं दीर्घ बছর ट्राइबल एड फेडारेशन ट्राइबल स्टूडेंट यूनियन्स এবং CPIM नि खाय दङ आं तिनि अनेक दिन आगे आं फाइनानि कक दंमानि आं फाइनामो सुंखानो किन्तु आं जरा समय रिलियानो बागै आं तिनि जइन खायके आं आशा खायनाय जेरकम महाराज तिनि त्रिपुरा जन आगाव रैतलांनायनि बागै ग्रेटर त्रिपुरालांनि बागैनि कक सामानि आबनो जों लड़ाई खायनायनि बागै तिनि त्रिपुरा सरक ते मथासंगै जों थानसंगैनि याप्रि बाक्सां मांनाय अ याप्रि बाक्सानि आन्दोलन जत्तनो सामिल होनायनि बागै आनि जारा ताव टिवाइफ फ्लाइ दंनाय जारा टिइसु फ्लाइ दंनाय अमहाय ताखक तै बखुक संनां जत्तनो कबगो नरगो आं तिनि जेरकम बे सिद्धांत नाखा आगामी दिन फाइनाय सालाव नरगो अमहाय लामा नां रमथों आं आशा खायनाय नरग जत्तनो फाइनाय तिनि आं फाइका आमसिया तेव फाइनायखौ आलोचना चलि दङ आनो लगितेबो दङ आं आशा खायनाय जत्तनो अ आन्दोलन सामिल होनायनि बागै कारण नोंखा सिक्लारक नों हर मिनि माबा जानाय बसंत कालो जेरकम बे खुमकियो गई फैमा हाय आमा केन मा मचांनाय नों जराव अ सिक्लारक जुदि मथा संगै तिनि हरंनि बाचा खांके तिनि मानथाय तिनि संविधानिक अधिकार जों आदाय खायनायनि खेत्रआव केब जोंनो रोको गिनार गमाया अ आन्दोलन तेव क्राक खायख्लांनायनि बागै आं तिनि आरो सामिल का जत्तनो खालामो